दिनै सुंगाबा आन्चलिक आक्सुनि 15थि बोसोरनैयारि जे जथुम्मा बे जथुम्मायाव नैबे हाथिसार बे फरायसालियाव जादों। दा बेयाव फैनानै आं जोबोद मोजां मोनदों, मानोना दिनैहाय जोंहा मोनसे सोमोन्दो दङ जे दुलाराय बर' हारि आरो माने गरखा हारि, बे मोननैजों लोगोसेयैनो नैबे बिटिआर ओनसोलाव जिहेथु जोंनि संग्राम थांनाय 50 बोसोर जे संग्राम, बे संग्रामाव गुबुन गुबुन जाथि माहारिफ्रा जेरैहाय जोंनि संग्रामखौ मदद खालामदोंमोन, बिनिनो बयनिख्रुइबो गोनांसिन मोनसे हारि होननानै बुङोबा बे जाहैबाय गरखा। आरो बे गरखाफोरजों दिनै बर' हारिफ्रा हिसाबै मोनसे सोमोन्दो दङ। आरो बेनिखायनो जिहेथु जोङो थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गरखाजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों जोंनि बायलेटारेल माखासे जेंनाफोर, लोगोसे गावारि माखासे जेंना, बेखौ लानानै जोङो थांनाय गोलाव समाव हाबा मावबोदों। आरो बेनिखायनो नैबे ओनसोलनि जिथु आं दिनै सासे एमएलए जानानै बे ओनसोलनि गासै जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ जायोबा दिनै बे ओनसोलाव थानाय जाथि जनगोष्ठीफोरनि जेंना जेंगोनाफोरखौ दिनैहाय सुस्रांनो थाखाय नाजानांगोन। आरो बेनिखायनो आं फोथायो नैबे जिथु जोंहा भुटान राष्ट्रनि खाथियाव जोंनियाबो मोनसे गेलेंफु होननाय मोनसे दङ, करिडर दङ। बे करिडरखौ जोङो नैबेयाव गुबैयै बे ओनसोलाव जिथु माने गरखा आरो बर' ससाइटियानो बेयाव दङ, जाथियानो बेयाव दङ। दा बेनिखायनो बिनि राङारि बिथिंखौ लानानै, सोलोंथाइ बिथिंखौ लानानै जा हाबा मावनांगौ दङ। बेनिखायनो मोजां मोनसे सोमोन्दोनि गेजेरजों जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनानै बे ओनसोलनि जौगानाय आरो मोननै जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जाहाथे खुनु मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय थांनाय गोलाव समाव जादोंबाबो दिनै नैबे समाव जों जाहाथे बे गोरोन्थिखौ फोजोबनानै बे गरखाजों लोगोसेनो बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारियाव जोंनि हारिमुवारि, सोलोंथायारि, रांखान्थियारि माखासे सोमोन्दो लाखिनानै जोंनि बे ओनसोलाव जाहाथे मोजां मोनसे थासारि लाबोनो हायो, जौगानाय लाबोनो हायो। बिनि थाखायनो आं दिनैहाय नैबे गरखा सुंगाबा आन्चलिक कमिटि बिनि 15थि 2 बोसोरारि जथुम्मायाव फैनानै जोबोद मोजां मोनदों। आरो आं बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि गेजेराव फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन बिथिंफोरखौ मोननै हारि माहारि बा गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे इयुनाव मोजां मोनसे थासारि जों सोमजिहोनो हायो, जौगानायखौ जों जाहाथे लाबोनो हायो, बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारिखौ जाहाथे जों लाबोनो हायो। आरो बे गोजोन थासारि लाबोनाय जौगानायल' हाबाफारियाव गासैबो हारि माहारिफ्रा जाहाथे बाहागो लानो हायो। आरो बेयाव गरखानि बे आक्सुनि जे फरायसा आफाद, जे आक्सु हिसाबै बिथांमोना बेयाव खहा जानांगौनि जेबो बाथ्रा गैया। दिनै गरखाफ्रा मालाय गावबागाव हा-हुखौ लानानै बेयाव थांनानै थाखादों गोदोनिफ्रायनो। बिथांमोननि दिनै ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव गरखाफोरनि नोङो गोबां गामिफोर दं, जाय गामिफ्रा नोङो रेभिनिउ गामि, बिथांमोना थांनाय गोलाव समनिफ्राय बिथांमोना बेयाव संसार जाबोखादों। दा बेखायनो दिनैहाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव दिनै बिथांमोनखौ माबा मोनसे सुजुग, बे सुजुगाव दिनै जोंनि ट्राइबेलफोरनि माबा मोनसे गिनांगौ दं बिदि जेबो नङा। आरो दिनै बिथांमोनहा जिहेथु भारत हादोराव थानानै भारत बिमाखौनो दिनै बिथांमोनहा सिबिलांनो थाखाय जि मोनसे जोङो नुबोदों। दा बे हिसाबै बे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव जोङो गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा माबा मोनसे गिनांगौ दं नामा, बिदि जेबो गैया। बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायदों जे बेनि थाखाय जेबो साननांगौ गैया, जे बिथांमोनहा जेरै दं ओरैनो थागोन, जोंहा जेरै दं ओरैनो थागोन। आरो बिथांमोननि माबा मोनसे सुबिदा होदों होननानैबो बर'फोरनि बा ट्राइबेलफोरनि हाखौ बिथांमोनहा माबा एनक्रस खालामगोन, बायनानै लागोन बा सुबिदा मोनगोन बिदि नङा। गाव गावनि गेजेराव बिथांमोनहा हा हुखौ सोलाय सोल' खालामगोन। नैबेनि थाखायसो दिनै बे सुबिदाखौ होनाय जादों।